सोलायदो माबार टाइम गैला बमरमा हाय चालां बे जेकेटखौ गानफ्लांबायना दा बे जेकेटनि सोमोन्दै गाननानै बोरै रादाब फरायनांगौ जाखोलै फराय दे अब्लासो टिआरपिआ हाय जागोन दा चाला टिआरपि नि लबावनो आं जानला मानला बाथरि होनोसै आरो नै माथो लाइटबो होबावबायलै खुलुमबाय लाब्रा बड' निउज चेनेलाव आं बमरमा बयनिबो आगोमा दिनैनि रादाबानो जाहैबाय एनवाइ जेकेट जाय जेकेटखौ दानि जुगनि जाखांफुनाय सेंग्राफोरा सिख्लाफोरा गासैबो गानो आरो बे जेकेटआनो जाहैबाय नैबे स्क्रिनाव होबाय थानाय जेकेटआ नुबाय दा नैबे स्क्रिनाव होबाय थानाय जेकेटखौ दानि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा बेसेबां गानदों ओमफ्राय आंबो गानदों माने बयबो गानदों बे जेकेटनि थाखायनो जोंहा सन्थलाया दासान्दि गोबां फैसा खामायनो मोन्दों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों अब्ला दिनैनि रादाबा एखेनोसै वाय हा सोरलै बे वाय बमराव है स्वाद टफिरानसो माथोलै जानाय नंलालै दा मा खालामबावनांगौ जाखोब्रा बेथ' आंजों नांलायनोसो फैदोंलै है बेखौनो गिबाय थागोन नामाब्रा साला बोरैलै बे मानसिया गावनो जेकेटखौ गाननानै गावनो बखिफिनदों मा गारां हब्रा फैलायखोब्रा साला आंखौ गारां हब्रानायसो होनदों नों हा मानो लाजुखि मयना जानायमोन नोङो आच्छा मिथिबाय होमबा नों बुवा माबायदि संदोंलै जे नों बिराद मोजां खामानि मावदों आरोना हा बिराद गोग्गानाय बायदि मोनथारदों नामा नों गावखौनो गोग्गानायथ' मोनाखैमोन आं होमबा आंनि गोसोजों मानो गेलेनाय आं गेलेयाखैलै नोंसो आंनि गोसोजों गेलेनो नागिरदोंमोन आंलाय माला नोंनि गोसोजों गेलेनो नागिरनाय आंथ' लाजुखि मयनाखौसो एदावदोंमोन ना लाजुखि मयनायानोथ' आंमोनब्रा मानो नोंलाय आंनि गोसोजों गेलेनायब्रा नोंसो आंनि गोसोजों गेलेदों मिथिबाय दाय नोंसो आंनि गोसोजों गेलेदों मा नुखो आं मा खोनाखो आंनि गोसोजों गेलेनानै दुगालायबावनो आरो नोंखौ जोला आथोननिफ्राय जो आथोनावसो सोलायनो फैदों आं दिनै नोंखौबालाय दिनै गानायाव गैया नोंखौबालाय बुथुनाबाबो लाना थांगोन आं जोला आथोननिफ्राय जो आथोनाव सोलायनो मा मोनदोंलै नों आदोलाय मैदेरा सोंनाय गैया आदोलाय मायाव जोनांगौ मायाव जखोब्रा नोंलाय आदोलाय दालाय हासुनो हागोन हालाब्रा टफिराम गोसायैनो नांथारबाय नामा ओरैबायदि जोबाय एन्जर फिसायानो खारलायलायबाय ओइ बमब्रमा नोंखौसो आथोन सोलायनो फैदोंमोन नों आंखौसो जोबायना ओइ टफिराम बमब्रखौ नों दद्र सानदों नामा बांद्राय नङालै थोंबाथों नङाबा बाथोनसो नैबे बमब्रमायाबो बबावबा आथोन सोलायनो फैदों आंखौ थोद टफिराम साला सांग्रोमा फिसा एन्जर फिसा खारलायबायना बियो बमब्रमाया दाबा आंबा मोजाङै थाबायनो हाबावगोना हाबावलालै स्वाद बमब्रआ माबे जायगायाव जोनांगौ मा जायगायाव जोखो साबाय मा जाबावगोन बिसोरजोंबो एसे एनै दामजानानै मोनलायोबा माथो लस दं एसे एनै बुजानानै हाबा जालायनो मोनलायोबा माथो लस दं आफा दाउखा राजाखौ नायलाय माबायदि मेथाइ खनदों दाउखा बेटा मा मेथाइ जाखो बेलाय एसे एनै दामजानानै मोनलायोबा माथो लस दं मा मेथाइ बेलाय आं खोनालाबायदोंलै बेनिखायनो खनदों आफाया मेथाइफोरखौनो खोनासंथारा नामाब्रा जेब्लानिफ्राय नोंसोर बे बुहुमाव फैदोंना आं जेबोखौनो नुला जेबोखौनो मिथिला मानो आफा जों माबाफोर डिस्टार्ब होबाय नामा नोंखौलाय डिस्टार्बथ' नङा नाथाय दायथ'आ बारायबाय आरोना खामानिनि दायथ'आ बेनिखायनो जेबो मिथिला आफा आं मोनसे खोथा खोनादोंमोनलै खोनानाय खोथाया सैथो जाजोबा दाउखा बेटा अब्लाबो सैथो जायो खोमा माबेबा देलाय बुंलाय माथो नों सेंग्रा समाव बिराद दुगा माराथारमोननो सोर खोन्थागोन नोंनो खोनालाबायदोंलै आफा खोनालाबायनाय खोथाया सैथो जाजोबा नालाय बेनिखायनो नामखौ खोन्थाथ'ला दे आं वाह मेरी बिल्ली मुझको ही मेव आफा एनि दखानाव मोजां दखना दं आफा आंनो मोजां गस्ला पेननांगौ दै गैया दाउखा बेटा गैया आइ अफ्रिया लाग्रोथों दे नोंसोरनो उनाव होगोन मिथिबाय दाउखा बेटा आइला मानोलै आदायाबो मालाय ट्रेननि जेकेट बायनो थांबाय आरो अफ्रि रानियाबो दखना बायसिगोन आं जेबो मोनथारला आरो दाउखा बेटा आंबा गोदो आइनिफ्राय जेबो बिबाबो मोनामोन बेनिखायनो नोंबो दालाथ' आं होआलासिनो थाया खिन्थु होगोन ना दा अफ्रि आइया लाग्रोथोंसै धोद मा होननाय जादों बेलाय आं गासैखौबो समान अनो रायजोफोरा समान अननायानो आंनो जेबो गस्लाखौनो होआ लगता है बापूजी मेरे को उल्लू समझ रहा है हमको उल्लू समझा तो क्या हुआ हम भी समझदार है ना आफा लाखि दे हो नै अच्छा बेटी देवबार फिसा नोमा उन्दैखौ लानानै फैथारदै जागोन आफा दे फिसा देवबार थांदो नोमा उन्दैखौ थाबैनो लानानै फैदो दाउस्रि देलाय आं फैगासिनो नों जेरावखि थाया मानो मोजाङै थाथ'बानो जाबाय मा नांगौ
नांगौमोन बेथामोन माबालाय बे जायगा गाननाय जेकेटआ बेखौ नांगौमोन आंनो बेथ' जोब्बायना जोब्बाय औ सेंग्रा सिख्लाफ्रा लानानै थांजोब्बाय गांजोब गैथारला होमबा गैला दालाय मा जाबावनांगौ जाखोब्रा बहा मोनबावनांगौ जाखो दे बेलेग दखानफोराव मोनगोन खोमा थांलाय सोंहैलाय जों दखान मोनफ्रोमबो सोंबोजोब्बाय जेरावबो गैया गसाइ जारला जाबायना दा आंनावबो गैला जोबजोब्बाय बे जेकेटखौसो नांथारगौमोनलै आंनो बे आइमोना आंनो फैसाखौनो थाब होआ नालाय आफायाबो आंनो फैसाखौनो थाब होआ नालाय बेनिखायनो जेकेटआनो जोबगुलायबाय आफा नै आं नोंनो ओंखाम लाबोबाय जोंलारियाय दे मोजाङानो जाबाय ओंखाम उखै खाथारबायमोन आं जोंलारि मा ओंख्रि लाबोखोलै नों लाफाजों नाथुर खारै आरो सबायजों दाउ बेदर माइसि समायना जाजोबथारखोब्रा जोंलारि आं टिफिनखौ स्ट'र रुमाव दोनहैथां आं दसे उनाव जागोन आफा मालाबानो जोंलारियाबो समायना जाखोमाथारबायलै माथो एमाव राजा बिफा थानायावनो बिदि बुङो नामाब्रा आंनो खोनालायबाय आं खोनालायनाय बिदि बुंनाङाब्रा नङाबा आं रागा जोंगोन जायगा थांनोसै फै आंनि फिसाजोखौ नोजोर होग्रा बिसोर सन्थलाया जौ फाग्ला जाखो मा जाखो दिमागाथ' फाग्ला नङाना आंनि बे मेलेमखौ मा मुलि होनानै दासान मानसियाल'सो जौ फाग्लाबाबो हसाव थायो आं बेनिखायनोथ' खंख्लाफोरखौ सेन्थाय नुलायलाङो नङा होमबा नोंसोरसो माथो माबाफोर लानो फैदों नामा बुस्थु लानो फैनायखायनोथ' नोंनि दखानाव फैदोंब्रा नङाबालाय डायलग मारिनो फैयामोन ना सैथो दखानफोराव डायलग मारिजायालै दखाना दखानखा नङा होमबा वाह डेन्जार बुजिगोरों जाबायलै माथो सन्थला जानांगौ जायोलै समजों लोगोसे मानसियाबो सोलायलांनांगौ एखेयैनो थाबाय थाबा जाम्बा लरग'सो जायो नंगौ दे बुंदो मा लांनो फैदों नोंसोर लानो गोनाङाथ' जोबोद लानो गोनां दंमोन नाथाय बिबाबो मोना है बेथा उनाव लानो हागोन नों सन्थला नैबे आइजोंलारिनो दखना मोजां नायनानै हरलाय जागोन दे गांसे मोजां दखना दंखायो बेखौनो हरगोन आं आइजोंलारि नोंनो माबायदि दखनाखौ नांगौमोन आंनो गोमो दखना गोजा फालि नांगौ आफा आच्छा दे आंनोलाय आफा मा होगोन आंनो गस्लायानो जियाखै जोमाखै मानो गोदान नांगौब्रा दाउखा बेथा नों मानसिया गोसोमखा दे मोजां गानलायबाबो जागोन गोसोम हुआ तो क्या हुआ दिल तो साफा है ना दाउखा दन्दा हुआ तो क्या हुआ आफा दिल तो गर्दन होता है ना नै दखनाया आच्छा दखनाया मोजांबा औब्रा आंना मोजां दखनायासो थायोलै गाज्रि दखनाफोरा हारसा बांगालफोरनावसो थायो आंनाव मोजांसो थायोलै औब्रा माखासेफोरा डुप्लिकेट दखनासो फानोब्रा आं पियर बर'नि दखनासो फानो साब्बास सन्थला साब्बास आइला जोंलारि माथो बिराद गेदेर जाथारबाय नोंलाय आं फुथला नङाना आं मानसिसो बेनिखायनो देरदों डेन्जार खोथा होनबायलै नों जोंलारि सैथो बाथ्रा नों फुथला नङाथ' एखेयैनो थाबाय थानो नङा होमबा दे मोजांनि बाथ्रा थेंक इउ आदै जेबो नङा दे आच्छा बेथा बेटिफोर नोंसोर बाहेराव थांथ'लाय आं सन्थला आदैजों मोनसे गोदान खोथा रायलायनि मा गोदान खोथालाय जोंबो खोनासंगोन है दाउखा बेथा उनाव खोनासंनो हागोन थां नोंसोर गारियाव जिरायना थाहैग्रोदो जागोन आफा दाउखा बेथा थां गारियाव जिरायना थाहैथ' आंबो खोनासंगोन मा गोदान बाथ्रा बियो जोंखौ रायखोमानो नागिराखैथ' धोद दाउखा बेथा मा जात होनोलै नोङो थां नखाय आइ अफ्रि रानिया बेसेबां खोथा मानियो आइ अफ्रि रानि बायदि जानांगौब्रा आंलाय मानो अफ्रि रानि बायदि जानांगौ जाखोब्रा आं दाउखा दन्ता हाथफ्लासो बरफनि बिबारसो जोंलारि आंबो नोंजों रायलायनो फंसे खोथा दङ थ' रायलायहैनि थां नोंसोर बाहेरावनो रायलायदों थां दाउखा बेथा मा जालायखो नोंहालाय मानो थाङाखै दाबो मा गोदान बाथ्राब्रा खोनासंगौमोन आंबो बारा अख्रा जानाङा मिथिबायना थां बिराद अख्रा जागोन बायदि मोनदों आं बेखौ एमाव राजानिख्रुइबो राजा मा गोदान बाथ्राब्रा बुंलाय नोंनि फिसाजोखौ नुनानै बिराद मोजां मोनबायलां बेनिखायनो फंसे बाथ्रा सानदों आं जुदि नों गाज्रि मोनाब्ला मा बाथ्राब्रा थोंजों बुंलाय माने नोंनि नोंसासो जोंलारिखौ एमाव राजानि थाखाय रायथिखानानै दोनब्ला माबायदि जागोन साला मा खोथा बुंनाय जादोंब्रा
아래 आंसो बुंदोंब्रा आंसो नोंनि फिसाजोआ इसिबां मोजां समायना बेलेग गाज्रि मानसिफ्रा नोजोर होनो हागौना आरो आंनि एमाव राजाया स्मार्टबो टेलेन्टेडबो आरो आंनि न'खरखौबो नों मिथिखायो नङा होनब्ला बेनिखायनो नोंसाजोखौ बिहामजोनि थाखाय राइट खानानै दोनोसैब्रा आङो आं मिथियालै बेफोरखौ ओइ सन्थला आंजों आखाइ मिलायब्रा नोंनि बिजनेसआबो मोजां जालांगोन नोंनि न'खराबो मोजां जालांगोन आरो नोंनि नोंसाजोआ आंनि न'खराव बिराद मोजाङै थाफैगोनब्रा मालाय बिसोरबा फसायलायोना फसायलाया आं गथ'फोरनि गेजेराव हाबालै ओइ आंबो मिथिब्रा एमाव राजाया नोंसाजो जोंलारिखौ एसे फसायो होननानै बेनिखायनो जों बिफाजों बिफा लोगो नांनानै फिसाजोफोरनि फिसालाफोरनि साननायखौ जाफुंहोनोसै नङा होमबा आं जेबो बुंनो रोंथ'वालै अमा राजा जों बिमा बिफाफोरा मोजाङै रायलायलायबा होनलायलायबा फिसाफोराबो मानिनो हागौब्रा माथो थिक उनाव नायनोसै नामा बांद्राय नायलु नायला खालामनाङाब्रा खोथाफोरखौ जबानफोरखौ होलायलायखायोबा मोजां जायोब्रा जागोन दे आं सोमसिजों रायलायगोन दे खेबसे रायलायनानै नायदो जागोन दे आं रायलायगोन आब' जोंलारि मा खोथामोन आं जाय बाथ्राखौ बुंगोन नों रावनोबो खोन्थानाङा दे औ खोन्थाया जुदि नों मानसिफोरनो खोन्थाफिनगोन अब्ला आं सानगोन नों सासे थगायसुलि होननानै आं थगाया आरो आंनि आइया आंखौ थगायनोबो फोरोङाखै आंनि आइयाबो आंखौ थगायनो फोरोङाखै बेनिखायनो नों थगायनो मोना जागोन दे आं थगाया बानलु बेदाङा नोंजों रायलायो नामा औ आंजों रायलायो अब्ला बानलु बेदांजों बांद्राय रायलायनांला दे नाथाय मानो होनोबा आंसो बानलु बेदांजों रायलायो आरो बानलु बेदाङाबो आंजों रायलायो बेनिखायनो नों बानलु बेदांजों दा रायलायसै नाथाय आंथ' बानलु बेदांजों रायलायनानै मोजां मोनो आंबो बानलु बेदांजों रायलायनानै मोजां मोनो अन्नानै दिनैनिफ्राय दा रायलायसै दे बाप्पावै बिराद साबायलै थफिराम आदिल गैला हासुनोबो ओंखारनाय नंला खिनोबो जारला जासिगोन आब' जोंलारि आं बेखौ बिराद गियो बेखौनो गिबाय आदै थफिराम मा गायलांबाय थां बाप्पावै नोंसोसो माथो आदै मा जादों नोंहा मा गायलांबाय थां जेबो जायाखैलै एसे बोरैबा मोनदोंलै बैथ' अफ्रिरानिसो नङा होमबा आदै बोरायबाय नालाय मेगनाबो जाला नामा औ बियो अफ्रिरानि नोमफायाथ' नोंखौ आंनिफ्राय बेसेबा गोजानाव थानो होदोंमोनलै माथो नोंनो नुजाफैबाय थायो अफ्रिरानि दालाय आंखौलाय गिदोंना गियाखै अफ्रिरानि आदै थफिराम नोंखौलाय मानो गिनांगौ जाखो ना नों सकन्द्रा दोद आंलाय मानो सकन्द्रा जालाबायनांगौ जाखोब्रा हामालै जोंलारि बेफोरबायदि बुंनो अब्लालाय नोंखौलाय मानो गिनांगौ जाखो बाप्पावै नों सन्थला आरो सोमस्रिनि फिसामार ना आंखौ बिसोरनि फिसाजो होननानै फोथायाबालाय डिएनए टेस्ट खालामबानो जाबाय ना बाप्पावै मासे डेन्जार जाखोलै जोंलारि आंखौसो उल्था गिबाय माथो नोंलाय बाप्पावै जानाय नंला हस्पिटालाव थाब मोनहैयाबा जानाय नंला बाप्पावै मा जाबावनांगौ जाखो दा काला हुआ तो क्या हुआ दिल वाला तो है ना और तेरा गोरा चिकन हुआ तो क्या हुआ दिल तो काला है ना अफ्रिरानि नों थफिरामखौ मानो एसेबां गियो आफाया थफिरामनिफ्राय बेसेबांबा गोजानाव थानो होदों आंखौ मालाय हनै दाउखा राजा फैबाय दाउखा राजानो दा खिन्थादे जों सानैनि रायलायनायखौ नङाबा आं नोंखौ थगायसुलि सानगोन जागोन दे मा रायलायदोंलै नोंसोर देब्रा रायलायफिनदो आंबो खोनासंनि दाउखा राजा जों हिन्जावसाफोरनि रायलायनायखौ नोंनोलाय मानो नांगौ माबायदि रायलायब्रा हिन्जावसाफोरालाय आंबो खोनासंगौमोन ना लाजिया नामा नों दाउखा राजा बेनिखायनो नोंनि नामा दाउखा राजा थादों लाजिया नालाय जेराव मेरावनो खा गाबो नालाय जावखोना फबखोलै आंखौलाय दाउखा राजा आं नोंखौ जावाखैबो फबाखैबो आं सैथोखौसो बुंदों जेराव मेरावनो खा गाबग्रा माबायदि खोथा बुंखोब्रा नोंलाय जोंलारि नों आंखौ जोंलारि जाया आब' होन आब' आं बोसोरसेल' गेदेरफोरखौ आब' होनालाय लासिंसिं बोसोरसेल' गेदेरफोरखौ सोरबा आब' होनोलाय बोसोरबा गाहाम गेदेरखौसो आब' होनो आं सनमान लानो रोङि दाउखा थां बहाबा गाबैदों खा हाय बिउटिफुल्सल' गैयाब्रा हेन्डसामबो दं हेन्डसामालाय सोर जाखो दद आं दालाय आं हेन्डसाम नङा होमबा फेयार एन्ड लाभलि फोनबा आंखौबो फेयार हेन्डसाम नुगोनब्रा बा फेयार एन्ड लाभलि फोनबासो फेयार हेन्डसाम नुगोन होमबा नोंखौ
माथो आं दासिमबो 100 थाखानि क्रिमखौनो फोनफेराखै 5 थाखानि क्रिमखौ होमबा जेने थेनेसो फोनो अब्लाबो हेन्डसाम जुदि गोलखियावनो 100 थाखानि क्रिम फोनना लानांगौबा गैला नोंसोर गैला नैबे दाउखा दन्दाजों हाला वाह अफ्रि रानि आं बुंनायखौ गोसोआव लादे बानलु बेदांजों नों दारायलाय जागोन दे बहा फैदोंमोनलाय नोंसोरो अफ्रि रानि आयला बाखौलायनानै सोंहरलाय माथो आंनो दं नोंनि खाथियाव आंनाव सोंब्रा होद नोंनिफ्रायलाय मानो नांगौब्रा आं बैसिनावसो सोंदों अफ्रि रानिया जोंहानि दखानाव फैदोंमोन दखना बायनो बा मानिलाय सरस्वती फुजानि आच्छा दे मोजांनि बाथ्रा नोंहालाय जेबो बायाखै जोंलारि आंनो दखना गोदान नांलाया आं आइनि दखनाखौनो गानगोन बा फैसा बासायथारो माथो नोंलाय बिराद मोजांलै नों साबास जोंलारि साबास मा दखना गोदान बायनाया गाज्रि नामा आंलाय माला गाज्रि होनखो होमबालाय माथो नोङो जोंलारिखौल' साबास होननानै बुंखो दाउखा राजा जेबो नङा अके बिदिब्ला बिउटिफुल्स थांनोसै थाथ'दो नोंसोरा बानलु बेदां नोंलाय बहा थांनो नागिरदों ओरैनो लामा बेरायलाबायदोंलां लामायाव सेंग्रा फैसा थाखा गलांनायखौ मोनगोन साननानै होद मासि दुस्थ'ब्रा नोंलाय ला आंबो गारियाव नेनोसैलै बिदि थाबाय थालां गस्लाबो मोना जेबो मोना थेंक इउ स' माच अफ्रि रानि बानलु बेदांजों रायलायनो थाखाय दा आं थांनोसै आफाजों दखानाव एसे हेल्प खालामहैनोसै आब' जोंलारिया आंखौ मानो रायलायनो होदिया जे बानलु बेदांजों आं माबाफोरसो गोरोन्थि मावदों ओइ अफ्रि रानि बानलु बेदां अफ्रि रानि मानो बादाखोब्रा आंखौ नुनानैलाय आब' जोंलारियाथ' आंखौ रायलायनो होआखैमोन दा मा खालामनो अफ्रि बेटे दावराव थांनोसै आरो बोरो दाउखा राजायालाय मालाय दखना गोदानलाय बानलु बेदां बेटा नोंहालाय बहा खावलासिब्ला ओरैनो बेरायनो फैदोंब्रा आच्छा दाउ बेटे थांनोसै आंबो थांनोसै थादो दे अफ्रि रानि उनाव लोगो मोनगोन वाला उनाव लोगो मोनगोन ना दानि जुगनि गथ'फोरखौलाय माथो होनबावनो अफ्रियाय थोदो न'आव थांनोसै आंहाबो दसे उनाव अफिसाव थांनांगौ जागोन आफा आयु बाला बेसेरा जाथिया बेवहायसो उन्दुनांबाय आरो जानाय नङाहाय जाथिखौ इसिबां खस्थ'आव दोननो हाला आं गाबोननो इन्टारभिउआव पास जाबा गाबोननो बेलेग रुम लानोसै मालायनि रुमाव थाबाय थाला बेसेरा जाथियासो खस्थ' मोनगारगारबाय समाजाबो सासे सेंग्राजों मोनसे रुमावनो थादों होननानै मिथिब्ला आंखौ बायदिसिनासो सानगोन ओरैनोबा मानसियासो आखलासो थङालि आंना थेवबो गुनफोरा बेसेबां गियानि दिनै हरसेखौ जेने थेने खस्थ' खालामनानै थादो दे जाथि बे जिखौ नों जोमदो बेनिफ्राय आङो बेडशिटखौनो जोमनोसै बाप्पा मा जाखो ओइ आं नायजालै आं हिनजावफोरजों नायजाया मा जानोखाय नायजालै बोरै नायजानांगौ जाखोब्ला लासिंसिंलाय मोदोम आखाइ आथिंबा बेलेगमोन आं बेखौ नायहोआलै जों डक्टर मानसि गासैखौबो नायजोबनांगौ गोनां जायो समाव अब्लाबो आं हिनजावफोरजों नायजाया हौवा डक्टर हौवा आं गायन'नि डक्टर बेवहाय गायन'नि डक्टर हौवा रावबो गैया बेनिखायनो नों उसुबिदा मोनबाबो आंजोंनो नायजानांगोन बाप्पा जानाय नङालै आं नायजानो हाया बिदिब्ला नोंनि बेमारा बोरै हामनांगौ जाखो नों जिबायदि खोन्थादों नोंखौथ' नायथारनांगोन बाप्पा जानाय नङा आं नायजायालै ओरैनोबा आं रावनोबो नायनो होआ आं नायनो हानाय नङा नोंजों बांद्राय अख्रा जानाङा नङाबा हामनाय नङा आरो जिबायदि सेन्सिटिभ जायगायावसो नोंखौ जोदों एसेथ' बारा जाखागोन बेमारा बेनिखायनो नायनो हो आंखौ मासे लाजि गैथारि डक्टरलै बे आंनि सुनसुलखौ सेन्थाय नायनो ओंखारग्रा होदो बाप्पा जानाय नंलालै आं नायनो होनो हानाय नङा दे अब्ला सानैसो स्टुडेन्ट गोदान दङ मेल स्टुडेन्ट आं बिसोरखौनो नायनो होनोसै जागोन दे अब्लाबो नोंजों नायजानो हानाय नङा आङो साला दिनैसिम रावजोंबो नायजाफेराखै आं बे डक्टर हिनजावजों नायजागोन ना आंनि सुनसुलखौ रावनोबो देखायनो हायाथ' एसेबां आंनि सुनसुलखौ दाम खमि सानदोंना जानला मोनला हिनजावफोरनो देखायलाबायनो दे बिदिब्ला लोगोफोर उनाव आंहा मा खैफोद जाबावनो हागौ बेखौ नोंथांमोना उननि एपिसोडआव नुसिगोन दा दोनथ'नोसै नामा मोनसे एनाउन्स लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो कमेन्टबो खालामहरो सिरियास टपिक नांगौ होननानै स' नोंथांमोननि थाखाय जोंहा मोनसे लाब्रा सेकेन्ड चेनेल दङ बेवहाय नोंथांमोननि सेराव रमान्टिक भिडिअ लाबोगोन जेराव कमेडि थानाय नङा नोंथांमोना मा सानो बै चेनेलाव नोंथांमोना रमान्टिक दुखु ट्रेजेडि नायनो लुगैयो नामा जुदि लुगैयो नोंथांमोननि सेराव लाबोनाय जागोन आरो बेवहायथ' कमेडिसो नालाय कमेडिनि थाखाय जोबोद खस्थ' खालामनांगौ गोनां जायो लोगोफोर मानो होनोबा मिनिहोबाय थानाया सानफ्रामबो भिडिअ लाबोनाया गोरलै नङा नाथाय ट्रेजेडि इमोसनेल बा रमान्टिकनिबा एसे हागोन स' नोंथांमोना मा सानो अन्नानै खोन्थाहरबानो जाबाय नङाबा आं बेनि सायाव मोनसे भिडिअ लाबोगोन नोंथांमोनजों रायलायगोन
मा खालामगोन मा खालामा नोंथांमोनजों सावरायलायगोन अब्ला नोंथांमोनहा कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय अब्लासिम नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव स' बाय बाय लोगोफोर गुड नाइट नेक्स्ट एपिसोडआव लोगो मोनलायसिगोन